मोनानानैसो फैलाबायबाय नै जोंना दिनैहाय हर गेजेरबाबो लाइभआव फैबायलै लोगोफोर दसे फैलायदो ज' कमेन्टफोर खालामलायफैदो दे कमेन्टफोर होफैलायदो एसे फैनानै हेफाजाब होफैदो लाइभफ्राव फैदो लोगोफोर दसे लाइभआव नुजाफैदो खावब्ला खावब्लि फैलायबाय जोङो नै जानला मोनलानो फैलायबाय जायाफ्रामानो ना फैदो फैनानै लाइक खालामदो दे लाइक खालाम कमेन्ट खालाम मोजां गाज्रि फोरमायहरलायदो खिथाहरलायदो दे फैद' नै एसे बुरजा जाबाय रायज्लायनोसै फैद' ज' जाहांबाय नै खोनाबाय फैद' नोंखौ नेनानै दंगासिनो नै जोंना कमेन्टआव अफ जानानै दं नामा दे कमेन्टफोर खालामलायदो जोंना कमेन्टआनो अफसो जानानै दंमोन नै कमेन्ट खालामदो एबार कमेन्ट खालामनो हासिगोन नोंना अफ जाखायोबा बांसिन दासो अन खालामदों जाबाय दासो एक्ट्रिसा सफैदों नै नों रायज्लायदो आं कमेन्ट खालामनोसै हेलौ फैदो दे मोजां कमेन्ट खालाम दे कमेन्टनि रिप्लाइखौ आं होबाय थागोन नैबे गंसे मबाइलजों होगोन आं नै जोंना सेल्फिजोंल' जायो दे बे केमेराया मोनसे मबाइला सेल्फिजोंल' जासै बे केमेरायाव जाला दा नैबे मबाइलजों आङो नोंसिनि कमेन्टखौ रिप्लाइ होबाय थागोन रायज्लायहरदो नोंबो दे दासो जाखादों जोङो नोंनांगौ कमेन्टफोर हरलादो दे फिसाल' नुयो माथो लाइभआव उल्थासो लानांगौ ना मबाइलखौ उल्था लाबासो माबायोदां कमेन्ट हरबाय आं हनै मोनसे दे कमेन्ट हरदो लोगोफोर नोंसोरबो माथो आं हरनायाथ' थांदों कमेन्टआ होमबालाय गोबां मानसिफ्रा कमेन्टखौ खालामखायाखैदां मा ओंख्रिनो रायलाय रमायना ब्रह्म मा ओंख्रि होनहरदों हनै रायलायहरदों आंनियाव नुजाफैयाखै नै कमेन्टआ नों होनहरदोरा मा ओंख्रिमोन खिथाहरदो जोंना ओंख्रिया बे साननि ने आलुजों टमेट' ओमफ्राय मा होनो काबाब लाबोदोंमोन दायो चिकेन काबाब कमेन्टखौ ग्रिन खालामना होनि आं र' कमेन्ट मेसेज पिन होना होबाय आं बिथांनि कमेन्टखौ डिसमिस दे कमेन्ट खालामदो दे थाब कमेन्ट खालामलाबायदो माबोरै दं लोगोफोर जोंहाथ' भिडिअबो दाना फैबाय थानाय जाला जोंखौबो नुबाय थानाय जाला जोंबो मोजां गाज्रिखौ नोंथांमोननिखौ मिन्थिया नोंथांमोन खिथाहरबासो मिन्थिगोन आरो थांनांगौ नै आंना थफ्लाया नै जोंना थि दैमारिया माने हाइ प्रेसार वाशिं सेन्टारा मा खबर मोजां फंबाय मोजाङैनो दं नै स्पिनसो लानानै थांनांगौ नै आंना स्पिना एकदम मोजाङैनो दं सानसे फुङाव थांबाथाय सफैखाया ओंखाम लानानै थांनांगौ नै ओंखाम लानानै बेनो लानानै थांनांगौ आङो फैनो मोना दावरावलै मा ओंख्रि जालायखो रमायना ब्रह्म मा ओंख्रि नोंसिना मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि मोनजालायखो
Good night Priya Musari good night उन्दुबाय नामा प्रिया मुसाहारि दानो गुड नाइट जाहरबाय दानो उन्दुखांबाय नामा मा ओंख्रि मोनजाखो खामानि गनानै शपिं खालामबोबाय नै मामा लाबोदो दिनैहाय ने जाग्रा ओंख्रिफोर उन्दुबायबो नामा दानो गुड नाइट जाबाय नामा जोङो साना दङ साना जानांगौ बिल्ला बेसेबां थाबोनाय जोंना 1200 कय दङ मारसे आंलाय 13 थाखा 1200 हद आंबो आं कमेन्ट रिप्लाइनि साबबो लाबोदों नै जोङो दङमोन नामा कम्फर्ट आया मेथाइ जोब्बाय नै माबा रोखोमनि मा जायो जोंना बिदि जायो साना पेकेटखौनो बायना लाबोखानानै जाफैबाय थायो बेनो आरो ओंखाम लांग्राया आंना जोंनि लाइभ भिडिअ'आव मानो बर'फोर फैया नामा बर'फ्रा सानै साथामल' फैयो ओमफ्राय कमेन्ट खालामो आरो सोरबाफोर जोंनि बर'फोर फैनायफ्रा कमेन्ट खालामखायो ओमफ्राय माखासे रावबो बर'आनो गैयानदां आंथ' बिदि सानो आरो नों रायलायहरलाय नोंखौ नुबा एसे कमेन्ट खालामगोनदां मानसिफ्रा आंखौ नुबा आं रिप्लाइ होनि नै आंनिखौथ' नेगोन कुठं आगारसि ना अके दे नोंनि चेनेलखौबो सापर्ट खालामगोन दे बयनिखौबो सापर्ट खालामगोन बयनिबो चेनेलखौ सापर्ट खालामगोन जों दे नोंथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै नायनोसै बयनिखौबो सापर्ट खालामगोन नायबाय थारो र' लाइभखौ दे बयबो माबा खालामना होदो मा होनो लाइक खालामना होदो बयनिबो चेनेलखौ चेक आउट खालामनानै नायनि आङो जोंना बिथांनिया मा नाम मोनलाय टि दैमारि हाइ प्रेसार ना मा होनो टि दैमारि मा ओंख्रि जाखो टि दैमारि माथो कमेन्टफोरखौ रावबो हरथारा टि दैमारि हाइ प्रेसार होनदों नामा नोंथांनि चेनेलनिया एकदम माबाया बुरजाथारलै ओंखायनो नोंथांनि चेनेलाव माबा भिउसफ्रा बारा फैनो नागिरा आरो बिदि चेनेलनि नामखौ एफा गोलाव होलायनाङा ससेफोर लाबानो जागोन आरो रायलायहरग्रा कमेन्टखौनो हरलाबाय थारा माथो बिदिबा रायलायनो गोसो जाया खामानि गनानै फांखा गैया मा गैया गरमनो मुला आलुनो आच्छा जाखांबायना मुला आलु ओंख्रिजों फैबायथ' नै हाइ प्रेसार टि दैमारि हाइ प्रेसारनिया जोंहा ब्रास जाखांदों फैनायानो बावाखै जोंहाबो मुला आलु गोथाव ना दाथ' मेसेंनि ओंख्रिया बेनोसै जोंना गामियाव गामिनि ओंख्रिफोरखौ खम मिस खालामो ने गामिनि ओंख्रिफोर एकदमबारे गोसोखांगासिनो दाथ' मा होनो लाफा मोनजासिगोन नामा लाफा दुन्दिया गोरलै ओरैथ' मोनजायो मोनजानायाबाबो गामिनि बायदि नङा ने मुला आलु ना होनो मोनबा गोथाव जासिगौमोन आरो
Harusnya. माथो सिरिथार रावबो कमेन्टबो नुथारा आया उन्दुनोसैसो जों नङाबा गुड नाइटसो जासिगोन नाइट जाखाबाय आरो नाइटसिन जालांबावसिगोनसो बेस्थ'थार मालाय बयबो लाइभआव जयेन जानो रोङा भिडिअबो हगारनो मोना माबो मोना जोंनाथ' एकदमबारे बेस्थ'थार दा 10टायाव फैनानै दसे लाइभ फैबायमोन आरो जोङो गावस्रा रावबो कमेन्ट खालामा जाखांबाय आरो जोङो दायो जाखांनानै दसे लाइभ फैनोसै होननानै फैदोंमोन आरो जोङो भिडिअथ' हगारनो मोना नालाय गोबावथारसो हगारनो मोनिया आंहाबो सुटिखौनो मोना नालाय एडभान्स सुटि बिग्रोखानांगौ जोंना सुटि लानोबा एकदमबारे लोमजादों होननानैबो गवा आरो खिथा हराबा एकदमबारे फन हरनानै रायहरलायखायो ना दाख्लै थाङाखैमोन आङो खनसे फन हरनानै रायहरलायदों रायनायाथ' रायाखै सोंहरदों आरो मानो फैयाखै मायाखै होननानै ओमफ्राय जोंना सारा मा होनो आं मैयाहाय आर'नाइ माबानानै थांदोंमोन नामा सारनोबो गिफ्ट होफैनांगौनो आरो आं मोजां मोनदोंनो बर'नि आर'नाइखौ मोजां मोनदोंनो आरो जोंनि बर'निखौ आंखौहाय सोंदों सारा नोंहा दिनै मा गोसो जानानैहाय मा होनोमोनलाय बे ड्रेसखौहाय माबाबोखो जोमबोखो होनना सोंदों आरो ओमफ्राय आङो खिथाबाय आरो बिदि होननानै आदसा बिदिबा देनां नों आसामाव थांफिनबा आंबो लाबोना होफैनांगोन दे गिफ्ट होनदों आरो गस्ला लाबो गामसा लाबो होनदों आरो ओमफ्राय नोंथ' भिडिअ बानायखायो नालाय भिडिअ बानायदो आंखौ होनदों आरो रावबो कमेन्टखौनो हरथारासै माथो दालाय रायज्लायनो गोसो जाया बिदिबा नै बेखौनो जोमलांदोंमोन आं मैयाहाय नै बेलाय बेखौ जोमलांदोंमोन नालाय आङो आदसा नोंसिना बेसो होनदों आरो आंखौ आं होननानै बुंबाय आरो सोरबा बर'फोरबो दं खोमा सिनायो खोमा नायनो मोनलाबायथारो बर'फोरबायदि नुनायखायनो आंनि खाथियावनो सासे बर' मावो आरो गोबावसै खोमा बर'नि रोंलानो आरो बियो रायलायो एसे एनै हारसा हौवा लानाय बावबायनो आरो गावनि रावखौनो गोबावसै खोमा गोबावालाय बेखायनो दा रायलाय जों लोगो मोनबा खाथियावनो जायो नालाय एसे सारनोबो लाबोना फैनांगौनो आरो मा आंहा बेखौ लाबोदोंमोन नालाय आङो न'निफ्राय दा गावनोबो लाबोना होफैनांगौ आरो आं नोंथ' भिडिअ बानायखायो भिडिअआवहाय हगारदो आरो नोङो होनदों आरो आंखौ मोजां बुंनानै खिथादों आरो आंखौ बिदि खालामदो होननानै जासुलाया नै मा जागासिनो मा जादों साना मोनामानि नै बिसिनायाव खिथिन जागासिनो बियो बिसिनायाव जागासिनो नै ना गेले गेलेनानै गोसोखौ गलि होबाय
सिंगार जानो हांमा थादोंनो मालाय दा फैसि फैथ'नानै मालायफोरना लाइभआव इसिबां माने कमेन्ट फैयो जोंनि लाइभआव कमेन्टआनो फैया बिसिनियाव नै हियानो कि खबर तुमार बहुत डेन्जार कमेन्ट डेन्जार फैयो नै मालाय बिसिना जोंनाथ' गैया खमायलांबाय रावबो कमेन्ट होनहरथारा दां बालायलांथारो बिदिब्लानो नोंसोरो कमेन्टबो हरा माबो हरा जोंहा ओरै जाम्बिफोर बायदि रायलायबाय थानांगौ आरो ने मेथाइ जाबाय थानोसै जोङो नोंसोर रायलायबा जोंना MMB बाहायदोंमोन दाबो फैथाराखै डिउटियानो गबाखै खोमा एगार'था जाबायना रावबो गैला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर हाजासे मा होनो शेयार कमेन्ट लाइक खालाम मा स्टर जालाबायखो आंलाय मबाइल नायनाया गोसो थावलायखायो नायनाया आं हारसिं जाम्बि बायदि रायलायबाय थानांगौ ओमफ्राय जाजोबनोसै जों मेथाइखौनो नोंसोर रावबो मा होनो कमेन्टफोरखौनो हरला नालाय जाहोदों सोरनि बिलाय मालायफोरनि कमेन्ट नायगासिनो नै भिडिअ आंबो दोननोसैसो मा जाखो मालायफोरनि लाइभ हगारनायखौसो नायगासिनो बियो जोंनाथ' रावबो फैया मानसिफोरना कमेन्टआनो ब्रेव फैथारो जोंना माथो फैयानो बाय बाय लोगोफोर गुड नाइट दोनथ'दो नोंसोर रावबो फैयाना कमेन्टबो खालामा जों एबाराव लाइभ फैला नोंथांमोन कमेन्ट खालामबासो जोंबो लाइभखौ फैनो गोसो जायो नालाय नेबाय था हरनि माबायावसो फैयो जोङो 10ता बा लाइभ 11ता फैथ'ला जों एबाराव जों लाइभ फैथ'ला आरो दे बाय बाय लाथ'नोसै बाय बाय दे गुड नाइट गाइस